10 एप्रिलनि फुंबिलिनि रादाब बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। दानिया फैदो गाहाय रादाबाव। गुवाहाटी महानोगोरावहाय पिस्तल खोन्थानानै 10 आरो 12सो सुबुंफोरा मुबारक हुसेन थिखादारखौहाय किडनेप खालामदों आरो किडनेप खालामनानै हाजोनि हाग्रामायाव दोनहैदों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। मुबारक हुसेननि फोरमायनाय बायदिब्ला गावनि लोगो आख्तार आलीयानो खालामहोदों होननानै, मानोना सानैजों सिगां समावहाय एसे थाखा फैसानि नांलाय खमलाय जादोंमोन। बेखौनो खालामदों सन्देह खालामनाय जादों। दा बेखौ नायबिजिरनो थाखाय हाथिगाव थानायाव एफआइआर होनाय जाबाय। आसामनि शिबसागर जिल्लायावहाय गुदका, पान मस्ला, तंकु सिगारेटफोरखौ फाननो मोननाय नंला। सोरबाया फानखोमानानै हमजायोब्ला बेखौहाय 2 बोसोरनि जोबथेसालियाव आरो गोबां जुरिमाना होनो गोनांबो जागोन होननानै बुंदों। आरोबाव 144 धारा फोसावनाय जाबाय। मोनानि 6 रिंगानिफ्राय लानानै फुंनि 6 रिंगासिम। शनितपुर जिल्लानि सारिदुवार हाग्रामा बिफाननि नाजानायाव सानै केवटाइ फालांगि खालामग्रा अरुणाचलनिफ्राय लाबोबाय थानायखौहाय सारिदुवाराव हमनो मोननाय जादों। बे हमजानाय सानै सुबुंफोरनि मुंखौहाय ज्ञान बाहादुर छेत्री आरो अरुणाचलनि खारलुं मन्सु होननानै मिथिनो मोननाय जायो। क'क्राझार एरागदाव कमिउनिटि हलाव सानथामनि बैसागु एडभान्स मेल खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय। आसाम ग्रामीण जिउ राहा बिथांखिनि नाजानायावहाय 10, 11, 12 अक्ट'आव बे खुंनायखौ लागोन आरो बे मेलावहाय गोबांथार मोजां मोजां आखाइजों बानायनाय दानाय लुनाय मुवा बेसादफोर मोननाय जागोन आरो गोथाव गोथाव जानाय मुवाफोरबो मोननाय जागोन होननानै मेलनि खुंगिरि बिथांमोनहा फोसावदों। बिनिखायनो गासैबो लैहोर लैहोर बाहागो लाहैनो हागोन होननानैबो बयखौबो हांख्रायहरनाय जादों। गोबां अखा हानायनि जिगजिगिरि दैमानि हा खुरखानायावहाय रुपहनि साम' हाथायाव थानाय गोबां सुबुंफोरा दिनै खैफोदाव गोग्लैसिगोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। सिगांनि 17 बोसोर BTR सरकारा जेबो बिथांमोननो मदद होबोआखै। बिनि थाखायनो बिथांमोननि लामा सामाया दिनै मोजां जायाखै होननानै बुंदों। बिथांमोनहा 22 खख्लाबारि बियाबाव थानाय। बिनिखायनो प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ खावलायहरदों, जुदि बे लामाखौ फाहामनानै होआब्ला, मोजां खालामनानै होआब्ला गोबांथार फरायसाफोरा उसुबिदायाव गोग्लैसिगोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। BTRनि मावफुं सोद्रोमा डक्टर निलुक स्वर्गयारी बिथांनि नाजानायावहाय उदालगुरि जिल्लानि रौता VCDCआव गं 82 नखरफोरनो थिं राननानै होनाय जादों। बेयो जोबोद गोजोनथाव बाथ्रा। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव ओनसोलनि झारबिल ओनसोलनिफ्राय सासे मानसि लांखारग्रा सुबुंखौ हमनो मोननाय जादों। बे मानसि लांखारग्रानि मुंखौ फिलिप पदिया होननानै मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे 3 हिनजावसाफोर दङमोन। बिसोरखौ दा बासायनो हानाय जाबाय। बियो वेस्ट बेंगलनि खालिफुंनि मानसिमोन। दा बेखौ गसाइगाव पुलिस थानायाव गसर दिखांनाय होनाय जाबाय आरो दा बेखौ जोबथेसालियाव दैथायहरसिगोन होननानै जों मिथिनो मोननाय जायो। कभिडनि 3थि द'ज एबा बुस्टार द'जखौहाय दिनैनिफ्राय होनाय जासिगोन। बेनिखायनो गासैबो लानो थाखाय खावलायदों मिरु सरकारा आरो सावस्रि बिफाननि फोसावनाय बायदिब्ला बेखौ रावखौबो जबरदस्ति होनाय जानाय नङा। मानोना 3थि महामारिनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय एडभान्स बेखौ खालामनाय जादों होननानै आरो बेखौहाय गासैबो मेडिकेल सेन्टारावनो मोननाय जागोन होननानै बिथांमोना फोरमायदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।